बिथिंना हाबनांगौ हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल ओमफ्राय जोङो दिनै दुन्दिया खावनो फैदों मिथिबायना दुन्दिया सासे लोगोजों आंजों सासे इलाराम होननाय मालिकनि दुन्दियाखौ जों खावनो फैदों ओमफ्राय नोंसोरो जोंनि दुन्दिया खावनायखौ मोजां मोनोबा लाइक आरो कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालामनानै हो जों हले एसे सिखावदबसो ओमफ्राय जोङो नै दायो दुन्दियाखौ खावनोसै सिरि सिरि मालिक गैया मालिकनि नामानो जाबाय इलाराम मालिक इलाराम होनो आरो मालिकनि नाम बिराद गिदिर खेथि खालामो बिस्रा ओमफ्राय जों दायो बिनि बारियाव हाबखुमानोसै सिरि सिरि नोंथांमोना नायलांबाय थादो बारदो फैथ'खायाखै रावबो दुन्दिया सिखावनाय दुन्दिया खावनो नागिरदों जोङो सिरि सिरि माने खोनागोन ना रायलायबाबो ओंखायनो दे नुखाबाय दा ओमफ्राय लोगोफोरजों एसे दुन्दिया खावबाय दुन्दिया खावनायखौ एसे मोजां मोनदोंब्ला लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव ओमफ्राय साबस्क्राइबबो खालामना होदो गोदान जायफ्रा गोदानै फैदों नङा होमबा जाबायबो थाब खाथारसै लोगोफोर नै एकदमबारे माबार मालिक गैयि समावनो माबार खानोसै दुन्दियाखौ नङाबा रायथारगोन बियो जोंखौ नुबा मालिकआ मालाय मालिकआ गैया मैगं आरि फानहैदोंना थुदो हायदै लाबाय नै दुन्दियाखौ खावनानै जोङो दायो मटरजों ओरै लगायनानै जाहैनोसै ओमफ्राय बे दुन्दियानि खाथियावबो नै बानलुफोर दंफां दङ ओमफ्राय ओरैजा मटर दङ ओमफ्राय ओइथिंजाय माबा माबि मैगं दं बिसोरखौ देरबाथाय खावफिनसैलाय आरोना ओमफ्राय बैथिंजाय फान्थाव दङ फान्थाव लथा होनो ओमफ्राय बेखौ देरबाथाय बेखौबो खावनानै लांगोन जोङो थुदो नै लोगोफोर बारि खाथियावबो समायना रमायना मन्दिर मोनसे दङ जि समायनाखा जों जे बे मन्दिर सेरावनो दुन्दिया होननायखौ खावफैदों आरो लोगोफोर माबा मोनसे बुस्थु जानो नागिरदों जोङो ओरैबायदि समायना टाइल्स गोजा नैबे मन्दिर सिङावहाय जि मोजां फुल गायदों नै मन्दिर सेरावहाय आनसलिकनि मन्दिर आरो बेयावहाय ओमफ्राय पुर्निमा अमाबैसाबाथाय जैग' होफैयो आरो बयबो गामिनिफ्राय फैनानै ओमफ्राय बैथिंजाय दङ स्कुल लोगोफोर बै साइडथिंजाय जि मोजां नुयोहां बे मन्दिरखौहाय दे लगायदो जों मानि थाखाय दुन्दियाखौ लायदों होनबा जोङो मायाव होगोन आं देखायनोसै नै माबा मटर फ्राइथ' होना बेखौ मा होनगोनलाय मटर गोथां जोङो लगायगोन बानलु होखाबाय ओमफ्राय दुन्दिया गेले बेखिनिल' बारा खावाखै एसेल' दुन्दिया होखांबाय होमबा बे आग्लायबाय होजोबला दे होमबालाय जानोसै संख्रि सारबाय नै थायो गलायनाया गोलैलायजोब्बायसो नै लुबैनाङा दे लोगोफोर एसे गोथाव लगायनानै जानोसै जोङो आं साखिनोसै मटर माबायदि बिराद टेस्टि रायलायनांगौलाय आं दुन्दिया खावनायजों जानाया जाबाय दे जानोसै थ' लोगोफोर आं दायो न' सफैबाय ओमफ्राय न' सफैनानै आङो दुगैनायखौबो आं देखायबाय थानाय जायासै ओमफ्राय हेपि निउ इयार बयखौबो नैबे 2023 बयनिबो थाखाय मोजां जाथों आरो बयबो मोजाङै मोजां इसोरा बयखौबो मोजाङै लाखिथों बयनिसिमबो हेपि निउ इयार बाय बाय